हेल' लोगोफोर मिनि ब्लगखौ तामुलपुर थाव डिपुनिफ्राय लानाय जाबाय। बिथिं दा खुगानि जालु जाला खालामदोंमोन जों एसे स' मायाव थांनो नायदों होनब्ला नाग्रिजुलियाव हाबा जानो थांनो नायदों आरोना जोङो दा हाबायाव सफैथ'बाय आङो। लोगोफोरा सिगाङावथ' थांग्रोजोब्बाय ओमफ्राय दा आङो उनावसो दङ आरोना। दा बिथिंगालि गेटखौ लोगोफोरा नायना लादो। बिथिं दा बक्सफोरा एकदमबारे रेडि जाना दङ आरोना। मोसानो जागासिनो गोसोफोरा एसे मोसानांगोन थांनो समाव। थोद गरमाव मोसानो हायालै फाग्ला मोसायो नामा। बिथिं दा हाबानि गेटआव एन्ट्रि जाबाय आरोना जोङो। आफा बोराइ बाथौ गोथार जुलि लिरनाय दं बेयाव नायना लाबोनाय स' हाबाया गोथार जुलियानो आरोना। स' खैनाया जोंनि न' खाथिनि आबौ जायोमोन आरोना। बिबार माला सोनाय सिन्दुर फोननायखौ आं नोंथांमोननो देखायना होदो आरोना। माइनाव खुन्दा दिसुनायखौ नोंथांमोना नायदो इन्जय खालामदो आरोना। बेकग्राउन्ड मिउजिक ससे सोनानैसै आङो। बिथिं दा नै जों ओंखाम जाखांनानै खैना गोदाननियाव गय जाफैबाय आरोना। स' लोगोफोर आंनि भइस अभार भिडिअखौ नोंथांमोना बोरै नांखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरोना लोगोफोर। जाहाथे आंबो भिडिअ बानायनो गोसो जायो इन्ट्रेस्ट जायो आरोना। लाइकबो मोनसे हायोबा लोगो नोंथांमोन। ओमफ्राय जोबोद थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। स' लोगोफोर बोरै नांदों भिडिअखौ आंनि भइस अभारखौ नोंथांमोना एसे फोरमायहरदो लोगोफोर। खैना गोदानखौ नै खनसे मोजाङै नायना लादो लोगोफोर। बोरै लामा सामा नुयोब्ला एसे हेल्प खालाम आरोना माबा मोनसे बिपद जायोबा। स' लोगोफोर बेनोसै आंनि भिडिअआ। थेंक इउ आरोना।